खुलुमबाय। जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। बर' हारिनि थाखाय फिन मोनसे गोजोनथाव खौरां। 17थि अल आसाम कुंफु चेम्पियनशिपआव बर' हारिनि सानै लाइमोन गेलेगिरिया मेडेल देरहानो हादों। मरिगाव जिल्लानि थुब्ला बाग्लारि आरो नन्दिता बाग्लारिनि फिसाज्ला हरिश्राम बाग्लारिया गावनि गोख्रों गेलेनायजों सनानि मेडेलखौ देरहानो हायो। लोगोसेयैनो सन्जय बाग्लारिनि फिसाज्ला प्रभाकारन बाग्लारियाबो अल आसाम कुंफु चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। बिसोर सानै लाइमोननि मेडेल देरहानायखौ लानानै मरिगाव जिल्लानि लावरिगा बियाबनि जलकियाबारि गामियाव रायजो राजाफोरा रंजाखांनाय फोरमायदों। एबसुनि आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि बिफा मंगलसिं नार्जारिया थांनाय 30 नबेम्बराव रुंसारि जादोंमोन। रुंसारि मंगलसिं नार्जारिनि सारादुखौ खुंफुंनो 3 दिसेम्बराव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारि, माखासे मेलेमजिबिफोर आरो गामिनि सुबुंफोरजों जयै सावरायनाय जायो आरो बिथांनि सारादुखौ मिरु एबसु, क'क्राझार जिल्ला एबसु, खोला क'क्राझार दख'रा एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारियारि आफादफोरा फैगौ 14 दिसेम्बर बुधबाराव खुंफुंनो थि खालामबाय। मुसलपुराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव गोबां सुबुङा जइन जाफैदों। बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुर बिटिसि बियाबनि सिङाव थानाय मेदाघाट प्राइमारिनि जागबारियाव मोनसे इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव आजिरा मोननाय फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय खमैबो सा 100निबो बारा सुबुंफोरा 24 नं मुसलपुर बिटिसि बियाबनि एमसिएलए थामहिनबा बिटिसि सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मनि नुजाथिनायाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैयो। जयनिं जाफैनाय सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोनसे आदर्श गोनां राजखान्थि हान्जा आरो प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा बिटिसि ओनसोलावनो मोनसे गोजोन थासारि लाबोदों आरो जौगालु खामानिफोरखौबो मोजाङैनो मावगासिनो दं। बे जयनिं हाबाफारियाव गोबां रायजो राजाजों लोगोसे मुसलपुर ब्लक इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। उदालगुरि जिल्लानि पानेरियाव मोनसे लामानि जाब्रथाय। जाथायाव गोब्राब जोखोम जादों सासे पुलिस बिबानगिरिया। मिथिनाय बादिब्ला उदालगुरिनि पानेरियाव हरनि समाव लाखिनानै दोननाय गारिजों हरखाब सौग्रावलायो। AS 12C6335 नम्बरनि वेगनार गारिया पानेरियाव उदालगुरि फारसे थांबाय थानाय समावनो गारिनि गोख्रैथिखौ दबथायनो हायैयाव बे गिथावना जाब्रथाया नुजाथिदों। जाथायाव जोखोम जानाय एसआइ पुलिस बिबानगिरिया सयगावआव दासान्दि बिबान सालायगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। केबिनेट मन्त्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारिदों एआइइउडिएफनि गाहाय मौलाना बदरुद्दिन आजमलखौ। बाक्सानि मुसलपुराव मन्त्रि इउजि ब्रह्मआ मौलाना बदरुद्दिन आजमलखौ सोंखारिनानै बुंदों, उन्दै बैसोनि जुलिखौ हेफाजाब होनानै आजमलनि बिबुंथिया जोबोद लाजिनांथाव। मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आबाद बिफाननि खुंजानाय मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै बेबायदि गोख्रों बाथ्राखौ बुङो केबिनेट मन्त्रि उरखाव-गोरा ब्रह्मआ। एआइइउडिएफनि गाहाय मौलाना बदरुद्दिन आजमलआ गिबि मन्थ्रिनि सायाव बुंनाय बाथ्राखौ दुखुनांथाव होननानै मन्त्रि ब्रह्मआ बुंबावो। मन्त्रि इउजि ब्रह्मआ लोगोसे बुंबावदों, इस्लाम धोरोमनि सुबुंफोरा उन्दै बैसोआव जुलि जानायखौ हेफाजाब होनायनि बिबुंथिया दिनैनि सुबुं समाजाव जोबोद लाजिनांथाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।